rwnghangbai आंनि YouTube channel बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय नै जोङो दिनै ट्रेनिंआवहाय फैदों ट्रेनिंआ जाहैबाय नै हाजो गाखोलांनांगौ बोसोरसेनि उनावहाय हाजो गाखोबावनोसै ओमफ्राय बियो जिरायनानैसो दंमोन दा ब्लग बानायनायखाय सिखारबाय एसे ब्लग बानायनायखाय सिखारबाय मानसि नेगासिनो दाबो सफैया बेसेबांबा गोजान दंबावो गाखोनांगौ दासो स्टार्टिं बेनोथ' ओमफ्राय जोङो ट्रेनिंआव मानि बेखौ खिन्थायाखैमोन ना दे खिन्थादो नोंनो जोंना ट्रेनिंआ लर्ड मण्डलनि दा ओंखायनो जोङो हा सुनो थांनो नागिरदों गोजौआवहाय हाजोनि हाखौ सुइग्रोसै सोरनोबा नांगौबा उनावहाय जोंखौ लेंहरबानो जाबाय देनां साख्रि मोनखांबा बेनोथ' नाय बेयो गार्लस हस्टेलमोन रावबो थाया बेहाय भुट बांला जाहैबाय नैबे सासेया जाहैबाय ridhima हासावनि आरोना बेयो बिटिआरनि आंबो हाला जोङो आरो बेसेबा गोजौआव दंबावोसो थांनो बै नुहुरदोंना बैहायसो थांनांगौ जोङो ओमफ्राय नै बेयो गोदान हस्टेलनो बेहायनो थादों खोमा सानैसो ओमफ्राय नै बैहाय थांनांगौ आयु जा गोजान दंबावोसो जों दाबो 50%ल'सो जादों खोमा थांनाय बोसोरावहाय बयसफ्रा बेहायनो थादोंमोन हस्टेला मेंबाय बिरादनो नै बेहायनो जागोन जोंना प्रेक्टिकेला आयु मारै जाजोबखो गोदो बिदि नङामोन थैखागोनसो ओमफ्राय जोंनि रुमा बेनो जोंनि रुमा नायदो जोंखौ गावखौनो बानायनो थिननांगौमोन मुसारि खालामनाय बिसोरजों मुसारियावहाय हाबलाय ओंखारलाय क्लिक खालामबाय थायो नुदों आरो ओंखारलायगोन गारियावहाय उन्दुफैदो मामा उन्दुफैदो मेंबाय आंबो क्लासनिफ्राय फैनानै फैद' ओंखारलांलायबाय मावजि जादों नोंसोरलाय मावजि जादों दिनै जाहैबाय नेक्स्ट दे नै आं ओरैजाय ओंख्रि संगासिनो दङ ओमफ्राय ओरैजाय ड्रयिं बानायनाय मैया हरावहाय मेंनानै बानायनो हायासै नालाय ओंखायनो बानायनोसै बेयावनो आखिखांबाय एसे दंबावो बेफोर मेजारमेन्टफोरखौ खालामनाय जायाखै सान्दुङाव इन्टारेस्ट स्टार्टिं जानो to my left right foot सान्दुं गोसायाव खामजायै फैबाय जोङो पाउडार नांलायलाया पाउडार एभेलेबल देखायनो नै लामा देलायलांगासिनो दाहाय आखायाव नुगोन आरो बिराद सान्दुं नै बेहायसो बिफांजों एसे साया नुदों हाजोखौबो देखायदो एसे हाजोखौ देखायनोसै र' स्ल'थ' आरो नै ओरैजाय गोजौ दङ ओमफ्राय बैहायबोथ' स्ल'पि दा देखायगोन र' बेनोथ' बेजों रपवे बानायबानो जाथारगौमोन बैनिफ्राय फैदों ब्रिज आयौ बैहाय गोथौथारना ओमफ्राय गोथौथार गोलैबा सेस आरो दे ओमफ्राय आं खारखागोन नोंखौ भुत जागोन ना सिगिबाय थादोब्रा बेनोथ' नै इन आउट ओंखारदोंना जिरायगासिनो आंखौ नै काटाननि जे इन आउट ओंखारदोंना बे दा फ्लटिं खालामनायावहाय बे काटाना बे आलदा काटानफोरजों आलदानि इनफोरजों जयेन जाहैजोबफिनोमोन ना जायोथ' आरो नै लामाया गाज्रिथार बार थानायखायसो एसे बारग'दों जोङो नङाबा गोलोमफ्रुजोबगौमोन ना बेहाय साया आब'नो होना नों आब'नाबो मोनफैगोन ने सेम दे खालायदो दे लासै दे मामा आयु
Peter. Ayo. Dah Peter. Peter. Habai dah dengar. Pui. Habai. Pui. Dia pui. Peter. Kita ngah. Dia pui. Hadeng dah. Hasken dah. Dia kocong. Habai. Dia habai. Peter. Pui. Hadeng. Pui. Peter. Pui. Habai dah. Habai dia jemia habai. Pui. Peter. Dia pui. Habai. Taneesha. Taneesha. Peter. Dia ridhima Peter. Deh, pui. Deh, thangkabai ber. Kejang. Deh, thangbai. Ridhima, Taneesha, dia pui. Taneesha, udah ni dah pui dah. Dia pui. Linh thằng á, pui. Kocong. Dia kocong. Baby kicks dừng la cái này là đang xin lời chess. Mau lại. Tìm phụ sữa. Yêu vậy. Ăn liu vào sẽ sữa. Này juta ko biha rumo dun sebnani makanan fitnah. Adidas, Puma, Nike dun sebnani. Juta ko munil lab kadang. Beखौ गानबो आङो. ओमफ्राय मोनसे गाज्रि जाखानायसो. लस जायोना? औ, फादाम गोसानि लस जाथारो. खम दामनि बायनानै गाननांसिगोन। खम दामनियाबो गावबालाय. औ 200-300 नि। जिबादि गानलांनो हानाय। अखा बोथोरावबा बे जुथाया नैबे 500 थाखाल' लानाय नै जुन जुलाइआव जानाय मोनबा मा जागोनथाय? बेनोथ'। गाबाय नै। फैनांगोन ना गोजौआव? मियाव? फैनांगोन दा? ओहो मियाव बिनि फाइनालाव केटि सेल दंबावो ना? आयौ राबो हाखु दे हरद'। दे हरद'। लाजि हरद' मोखांखौ लायाखै आङो हरद'। जाग्रा हरद'। हौवासासो लायगोन दायोनो। दे हरद'। नोंहा मालाय हौवा गोदान लोगो थाखायो। नै दंबावो जाबावनो। थेंक इउ। मोनसेबो आंनो। दङ। आंगुरा बेगर गोनां जाजोबबायलै दाबायदियाव। माने दाबायदि नांगौखौ बांसिन बेगर गोनां। आंगुरा बेगर दङ। बेगर दङ। बेगर गोनाङा? हाजो गाखोहैनाया सानथामानो जाबाय ओमफ्राय जोङो बिराद मेंनानै फैयो हाजो गाखोनायखौथ' नोंथांमोना मिथिखायो जोंथ' बेबायदि गाखोफेरबाय थाया नालाय ओंखायनो जोङो बिराद मेंनाय मोनो आरोना हाजो गाखोनायावहाय आरो बिथिंजाय मेंनानै फैबाबो उपाय गैया दसे सम न'आवहाय फैनानैहाय माने रुमाव फैनानैहाय गथ'फोरखौ नायनांगौ जायो बेनि उनावहाय दसेनो थांफिनांगौ जाफिनो आरोना थांफिननानैबो 5-6थासिम क्लास ओमफ्राय फैनानैहाय आरो गथ'फोरजोंनो थाफा उपाय गैया बिमा जाहैबाय नालाय एक्चुवेलि हिन्जाव माहारिनानै खस्थ' आरोना माने जेब्ला हाबा जाखाङो अब्ला खस्थ' जायो आरो खस्थ' बांसिन जेब्ला माने गथ'फोर फैयो आरोना उन्दैबा खस्थ'सिन आरोना दायो खस्थ' मोनगासिनो दङ आङो बाट मा खालामनो उपाय गैया खालामनांखासिगोन ओमफ्राय खस्थ' मोनदों होननानैबोलाय माथो बुंबाय थानो उपाय गैया बे खस्थ'खौबो गथ'फोरनि थाखायसो खालामखानांगोन नङा होमबा दाथ' मा साननायानो ओरैबायदिसो जायखिजाया खामानिखौ मावब्लाबो गथ'फोरनि थाखायसो मावनाय जायो आरोना दा बिदि गावनि खस्थ'खौबो बुंबाय थानोबो बायो मालायफोरनि सिगाङावहायबो दुखुफोरखौ फोरमायबाय थानो बायो मा मोननो मालायनि सिगाङावहाय दुखु फोरमायोब्लाबो गावनि खस्थ'खौ फोरमायोब्लाबो जेबोथ' मोनाना ओंखायनो माने आङो दानिफ्राय माने गावनि दुखु खस्थ'फोरखौ मालायनि सिगाङावहाय फोरमायनो बानाय जाबाय आरोना मिनिनानैल' थायो गोसो सिङावल' दोनो आरोना बे नङा जे आं गथ'फोरनि थाखाय खस्थ' मोनदों बाट माने हिन्जावफ्रानो खस्थ' होयो बिराद हिन्जावफोरनि लाइफआनो बिदिनोखा माथो होनबावनो नोंथांमोना मिथिखायो हिन्जावफ्रा मिथिखायो खस्थ'खौ आं ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला मानो होनबा नोंथांमोनजों गुबुन मोनसे ब्लगावहाय रायज्लायफिनबावगोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय